दिनै एक्सबिएलटि बिथांमोना इउपिपिएलआव जयन जाबाय बे बिथांमोना थांनाय गोलाव सम बिथांमोनाबो हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन, हारि रैखानि थाखाय दावहायाव बारसोमदोंमोन आरो बिनिफ्राय 2003 मायथाइयाव मोनसे गोरोबथा जानानै थाङो आरो बे गोरोबथानि गेजेरजों बिएलटिनि सोमावसारनाया जोबनानै थाङो। दा बिनि उनाव बिथांमोना हास्थायदोंमोन कि गोबां खामानि मावगोन ओनसोलनि रायजो राजानि बयनिबो माने लाभालाब जानाय जौगानाय, जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानाय, सोलोंथाइ जौगानाय खामानिफोरखौ बिपिएफआ मावगोन। नाथाय बेफोरखौ मावैनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों आरो इउपिपिएल दोलोजोंनो थानानै इयुनाव जोंनि बिटिआर गोरोबथाखौ मोगथाङाव जाफुंसार होनाय, जिखिनि कलेज इउनिभारसिटि मोनदों बेफोरखौ लुफुंनाय, जिफोर गोहोखौ मोनदों बेखौ जोंनियाव मोजाङै बाहायनांगौ आरो हारि जौगानांगौनि थाखाय बे खोथाफोरखौ साननानैनो रायज्लायनानै बिथांमोना जोंजों हाबफैदों आरो जों बिथांमोनखौ बरायनानै लादों। बिटिआरनिनो सागानगिरि आरो मोनसे समनि संग्रामि लिडार रन्जन दैमारि बिथांनि बिनानाव अनजलि दैमारिया बिपिएफआव आङो बिथांनिसिम बेस्ट अफ लाक होयो। बिथाङा जाहाथे राजखान्थियाव जाफुंसार जानो हायो। बिथांनि बे चइस, बिथाङा सोरजों थागोन सोरजों थाया, मानोना मोनसे सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय हादोराव जोंहा बयहाबो चइस थायो। दा बिथाङा जुदि बिथांमोननि आइडिअलजिखौनो मोजां मोननानै हाबैदोंब्ला बा बिथांमोननि गेजेरजोंनो जौगानायखौ बिथाङा जागोन होननानै सानदोंब्ला बा बिटिआर गोरोबथाखौ मोगथां महर होनो हागोन होननानै सानदोंब्ला अब्ला बेवहायथ' जों मा बुंनो, बे बिथांनि गावनि साननायसो। दा बिथांनि जिउआव गोजोन जाथों, आं बिनि थाखायनो बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरआव माने जेबो गैयाबा बिटिआरआ बर'नि थाखायल' होनना बुंदों। आरो हारसायाव बुंदों बिथाङा माने गुबुन मोनसे बाथ्रा बुंदों जे बियो बिटिआरआव जेबोआनो गैया होनदों आरो फारसेथिं एखमबा बिथाङा बुंदों बियो बर'नि थाखायल'। दा बे उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बिथाङा बुङो, बेनो दुखुनांथाव कि बर' हारियाव दायो गोबां लेखा गोरों मानसिफोरबो दङ, साननो हनो गोरों मानसि दङ, नाथाय जोंनि लिडारा, जायखौ जोङो लिडार होननानै मानिबोबाय थांनाय 19 बोसोराव बिथाङा जे एसेबां उल्थां फाल्थां खोथा बुङो, हारिया खहा जानाय खोथा बुङो राजखान्थिनि सार्थआव, बियो जोबोद दुखुनांथाव। दा बेनिखायनो बिथांखौथ' जोङो दायो खावलायनानै थिग खालामनो हाया, मानोना बिथाङानो राजा, राजाखौथ' रावबो सोलायनो हाया। ओंखायनो गणतन्त्र देशआव फोरजाफ्रा मोनसे गोहो थायो, भट होनानै राजाखौ सोलायनो हायो, खुगाजों बुंनानै बिथांखौ सोलायहोनो हाया। दा नंखायनो दिनै बयबो जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जादों, ओंखारबोदों आरो एबार हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदाय होनानै गोदान सरकार लाबोनो नागिरदों, गोदान दोलोनि, जेरावनोखि बयबो बिदा फंबाय जयै जोङो जौगानायनि खामानि मावनो हायो, रायलायनायनि खामानि रायलाय होनलाय जोङो सानलाय हलाय मोजां हारिखौ दाफुंनो हायो। बे खोथाखौ साननानैनो दिनै बिएलटिनि माखासे सोद्रोमाफ्राबो जोंजों हाबफैदों। जोङो खौसेयैनो हारि दानायनि खामानि मावगोन। दा बिथांनि हाग्रामा महिलारिनि जिउआ गोजोन जाथों, बिथांनि न'खराव अराय गोजोन थाथों, बिथाङा अराय सम आलो गोजोनै मोजां देहा लाना थांना थानो हाथों, आं बेखौनो आंनिफ्राय आर'ज गाबो। गिबियावनो आं मिडियानि नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो जोंनि जिथु माने वेलफेयार एक्सबिएलटि जों इउपिपिएलआव फैनायनि उद्देश्य आरो जों एक्सबिएलटि जानानै इउपिपिएलआव मानो फैनो गोनां जाखो बेखौ निस्सय नोंथांमोना उनावबाबो मोनथिगोन आरो जों दा एसे जि हायो बुंनो जों नाजागोन। जों एक्सबिएलटि वेलफेयार जानानै फैनायनि उद्देश्यआ जाबाय जों इउपिपिएलखौ जोङो बिथांमोननि आदर्शखौ नेम निथिखौ जों जोबोद मोजां मोनदों आरो बिटिआरखौ वेलकाम खालामदों, जाहाथे बिथांमोना जोंखौबो लोगोसे जेरावखि खामानि मावा मानो, जेरावखि थाङा मानो बेजों लोगोसे जोंखौबो जाहाथे लांफायो। जों बेखौनो आदर्शखौ मोजां मोननानै जोङो बेवहाय जोङो जयेन जाफैबाय। बे जयेन जानायनि उद्देश्यआ बेनो आरो जोङो 16-17 बोसोर जाबाय जोङो जेबो मोनाखै बिपिएफआव हाबनानै। एक्सबिएलटिआनो लाबोदों बिपिएफ बनायदों राजनितिक हाबनानै, नङा होमबा? दा बेनिखायनो जोङो जेबो थानायनि जायगा गैया, मोनजानायनि जेबो राहा गैया, बेनिखायनो जोङो फैनो गोनां जादों, उफाय गैया। जों दिनै 17 बोसोर 15 बोसोर जालांबाय बा 15 बोसोर 17 बोसोर जालांबाय, जोंहा संस्थापन गैया, जों थाग्रा गावनि जायगाखौनो जों दिनैसिमबो मोजां रोखोमै बानायनानै लानो हायाखै। दा बेखौनो जोङो दुखु मोनदों, बे दुखुजोंनो जोङो बाव जोङो इउपिपिएलआव हाबफैनायनि थांखिया बेनो जोंनि। आं बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिसिम बेखौनो
फोरमायनाय जाबाय साबैसे बेवहाय जों दिनै फैनाया जाहैबाय गासैजों 13 जन फैदों 13 मेम्बार्स ओमफ्राय जोंहा फैनो गोनां दंबावो आरो फैगोन जों दिनै लाबोजोबनो हायाखिसै मानो होनब्ला जोंनि थाखा फैसानि आंखाल गारि गैया मा गैया बा गारिखौ मोनबावो जोंहा थाखा फैसानि आंखाल बेनिखौनो जों लाबोनो हायाखै फैगोन बिथांमोनखौबो जोङो लोगो हमदों आरो बिथांमोनखौबो आरो लोगो हमबावगोन बिथांमोना फैया होननानै बुङाखै दिनैसिमबो फैगोन बिथांमोनाबो निस्सय मोनथिगौ जे जों दिनै हालामाव मानो गोलैना दं हाखर गोथौ मानो गोलैनानै दं बेनि थांखिखौ नोंथांमोना लासैयै रोखा रोखा मोनथिजोबलांगोन आं बेखौनो बुंनानै आं दिनै नोंथांमोननि सेराव আমি ইউপিপিএলত যোগদান দিয়াৰ উদ্দেশ্যটো হ'ল BTC বাসী বিচাৰিছে BTC বাসীয়ে এতিয়া পৰিৱৰ্তন বিচাৰিছে সকলো BTC বাসীয়ে পৰিৱৰ্তন বিচৰাৰ কাৰণে আমিও BLT হয় এক্স BLT হয় আমিও আজি ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ আমি বহুত ভাল লাগিছে বিটিআৰ যিটো চুক্তি আমি ৱেলকাম জনাইছোঁ আৰু ইউপিপিএলৰ যিবিলাক এতিয়া আঁচনি বা এই আহি থকা যিটো ইলেকশ্যনত আমি ভাবিছোঁ আমি সক্ৰিয়ভাৱে আমি এক্স BLTৰ পৰা তৰফৰ পৰা আমি লাগিম আমি লাগি যাম আৰু ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰাটো এইটো স্পষ্ট আৰু কোনো তাতে সন্দেহ নাই ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰিবই মই ভাবোঁ সকলোৱে ওলাই আহক সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ভাষা ভাষী এক হৈ একত্ৰিত হৈ ওলাই আহক মই এইখিনি কৈ মই ৰাখিছোঁ এক্স বেণ্ডি BLT হিচাপত আপোনালোকে বিটিআৰটো আদৰিছে বুলি কৈছে আদৰিছোঁ মষ্ট ৱেলকাম আপোনালোকৰ এনে BTC প্ৰাক্তন হয় শিৱে হয় BLTৰ আছিলে এজন সদস্য তেওঁ BLT আছিলে আজিৰ দিনত তেওঁ কৈছে যে বিটিআৰটো একো নাই বুলি সেইটো সন্দৰ্ভত কি ক'ব বিচাৰে আপুনি তেওঁ ফেল'লেছ এইবিলাক তেওঁতো উইকনেছ আছিলে তাতে উইকনেছ হিচাপে তেওঁতো চাইন কৰিছে তেওঁতো সেইটো কথা কোৱাটো এইটো ভেলু নাই সেইটো ভেলুলেছ তাতে কোনো হেৰি নাই সকলো বড়ো নন বড়ো ইয়াতে সকলো জনগোষ্ঠী ইয়াতে ৱেলকাম কৰিছিলে সকলো ওলাই আহিছে চুক্তিটো আদৰি লৈছে ইয়াত কোনোবা হাগ্ৰামা বা কোনোবা শিৱে ক'লে নহ'ব সকলো ৰাইজে মানি লৈছে এইটোৱে আপোনালোকে পৰিৱৰ্তনৰ কথা কৈছে কি দিশৰ পৰিৱৰ্তনৰ কথা এই পৰিৱৰ্তনটো এইটোৱে বিচাৰিছোঁ পৰিৱৰ্তনটো হ'ল এনেকুৱা আজি 17 বছৰ BPF শাসনত আহিছিলে কিন্তু শাসনত অহাৰ পিছত তেওঁলোকে কিছুমান পৰিৱৰ্তনটো তেওঁলোকে মডেল BTC বনাম বুলি কৈছিলে কিন্তু মডেল BTC এতিয়ালৈকে হোৱা নাই আৰু নোৱাৰিব তেওঁলোকে এইটোতো অসম্ভৱ এতিয়া আকৌ মই ভাবিছোঁ এতিয়া আহি থকা যি বিটিআৰ চুক্তিত যি ইউপিপিএলে চৰকাৰ গঠন কৰিব এই চৰকাৰে সকলো জনগোষ্ঠী সকলো জাতি ভাষা ভাষীক লৈ আগবাঢ়ি যাব আৰু উইনাৰ হোৱাটো স্পষ্ট ধন্যবাদ जे जों एक्स BLTनिफ्राय जों दिनै मानो इउपिपिएलआव जों मानो जइन जानो गोनां जाखो जोंनि सार्थनि थाखाय नङा मानो होनबा जोंनि बर' जाति जौगानाय आरो रायजो राजानि डेभेलप जानो गोनांखौ जोंबो लुगैदों परिबर्तन बयबो रायजो राजा लुगैदों गुबुन हारिफ्राबो दिनै खौसे जानानै फैदो आरो जे बिटिएडि जितकि इसु लाबाय बेखौ आं सिगांनो आं गनायखायाखैमोन आरो आं बेनिखायनो आं BPF आं जइनबो जाखायाखैमोन दिनै 15 बोसोर BPF आं खुनु दिन आगोनो दि आङो जे आबसुनि गथ'फोर आं लोगो हमफिनबाय आं आबसुनो माने बहुत मदद खालामबोदों आरो दिनै आं रौतायावबो दिनै उखिल गगৈ फैखालिबो आं फैदो राजा लामा आवग्रिनायाव बिनिखाय माने बयबो आंखौ मिन्थिगो जे जातिनि सेन्टिमेन्ट दङ होननानै आं बिनिखायनो आंहा जेबो माने सार्भिस जा थाखा फैसा जा थिखा थुखाना जेबो आंहा बिनि मोनसे लुबि गैया जे रायजो राजानि डेभेलपआनो आंनि डेभेलप आरो बयबो परिबर्तनखौ बिसारिदा परिबर्तनानो जानांगौ जाबायदि जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जे जाबायदि परिबर्तन खालामबाय थादों इन्डियाखौ जोंबो जाहाथे बयबो गावबा गाव स्टेटखौ दायित्व लानानै परिबर्तन खालामनाया बे जोंनि कर्तब्य रायजो राजानि आरो जोंनि बिटिआरआबो बिदिनो डेभेलप जालांगोन आरो बयबो गोसो होना मावनांगोन जोंनि केन्डिडेटफोरा गोसो होना मावब्लासो डेभेलपआ जागोन नङाबाथ' थाङै बे BPF बिदि जागोन खुगावसो बुंबाय हाग्रामा बिथां महिलारि दङथिया जे BTC मडेल खालामगोन BTC मडेल खालामगोन बहाथ' मडेल जाखो गावबा गावनि न'आवसो मडेल जाबाय गावबा गावासो बहाबा थाखा फैसाखौ दोनैदों बेंकफोराव बा बहाबा फ्लेग बायना हा बायनानै बिथांमोना फ्लेग बानाय दिनैदों बिसो जाहैबाय गावबा गावनिसो मडेल
आरो रायजो राजानिथ' जेबो मडेल जायासै माथो बिटिसिआलाय दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय